जोंनि थाखाय हाथियारानो जाहैबाय जोंनि संबिधान जोंनि आइन जों बेजों थांगोन बिसोरो इलिगेल बनसुनि सुबुं गौमाया फैमाल उदालगुरि नलबारि फोथाराव जानो गोनां बनसुनि सुबुं गौमाया फैमाल जाबाय। सावस्रि बिफाननिफ्राय सुबुं गौमा खुंनो गनायथि गैयैलाय सावस्रि बिफाना जानो गोनां सुबुं गौमाखौ होबथाबाय। सुबुं गौमायाव फैनाय रायजो राजाफोरखौ लामायाव बेंथेना सुबुं गौमा जानाय थावनिसिम फैनो होआसै सावस्रि बिफाना। दा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जिथु मोनसे लं एरेन्जमेन्टमोन जे जोंनि मास गेदारिं प्रग्राम जाय प्रग्रामखौ दिनै जोंनि आसाम गभर्नमेन्ट जोंनि बिटिसि गभर्नमेन्टफ्रा दिनै बिथांमोना होबथादों आरो बे होबथानायनि बेलायावहाय जोंनि ट्राइबेलफोरनि मोन्थाय जोंनि ट्राइबेलफोरनि अधिकार भारत संबिधानाव जे जोंहा मोन्थाय दंखायोमोन as per the provision of Indian Constitution बेखौ बिथांमोना दिनै फेलें खालामदों। जोङो दिनै डिसिजों रायलायदोंमोन एडिशनेल एसपिजों रायलायदोंमोन बिथांमोना दिनै पुलिसनि सिकिउरिटि गैया दिनै चिफ मिनिस्टार बिथाङा तामुलपुराव फैगोन गुजरातनि इलेक्शननि थाखाय गोबां पुलिस हरबाय बिनि थाखायनो जोंहा पुलिस गैया जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव होननानै बिथांमोना बारे बारे जोंखौ जाय पारमिशनखौ डिपुटि कमिशनारा होखाबायमोन दिनै एसपि बिथाङा होबथाफिनदों। नाथाय जोङो दिनै एडिसि बिथांजों एसपि बिथांजों जों रायलायनायाव मिन्थिनो मोन्दों बे पलिसिया जाहैबाय जोंनि आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्टनि दिनै दैदेननायाव जोंनि बे डेम'क्रेटिक भाबै दिनै मास मुभमेन्ट खालामनो नागिरदोंमोन बेखौ दिनै बिथांमोना होबथादों आरो जाय जिनिसखौ बिथांमोना दिनै मावदों बे टटेलि जोंनि ट्राइबेलफोरनि मोन्थाय भारतनि संबिधान बादि जोंहा मोन्थाय जि दङमोन बेखौ बिथांमोना फेलें खालामदों आरो दिनै पुलिस एडमिनिस्ट्रेसन एबा दिनै डिपुटि कमिशनार सोरबा मिनिस्टारखौबो दिनै आयेननि बेरेखा आन्डार माने एससि एसटि एट्रसिटिस एक्टनि एगेन्स्टआव दिनै बिथांमोनखौ जों केस होनो हानायबो जोंना अधिकार दं। बिनि थाखायनो दिनै बनसुआ जों रावखौबो गियाखै रावखौबो फासयाखै जों जेराव मेरावनो जि लाखिदों जर जबस्ति पुलिस बिथांमोना दिनै बेयावनो जोङो दिनै आलादा रायजो सोमावसारनायखौ जों दिनै मावफुंदों। थिग बिदिनो दिनै बे जायगायाव लाखिदों जों टटेल लामाखौ जों होबथादों आरो बेयाव जों होख्रावदों जों होस्रिखावदों बे बर'लेण्ड मुभमेन्ट बे मुभमेन्टआ दिनैसिमबो थैनानै थाङाखै आरो जेब्लानासिम बे बर'लेण्ड मुभमेन्टआ जाया अब्लानासिम जों सोमावसारबाय थागोन जों खुनु गिनायाव गैया खुनु फासयनायाव गैया मानो होनबा जोंनि मुभमेन्टआ भारतनि संबिधान बादि जोंहा मोनथारनांगौ मोनसे मोन्थाय as per the provision of the Indian Constitution and Article 2 and 3 we're supposed to get the separate state for the survival, for the protection and for the upliftment of the Bodo people and for the safeguarding of our indigenous rights. दा बेनि सायाव जोङो दिनै जों आसाम सरकारखौ जों बिटिसि सरकारखौ जों दिनै वार्निं होगोन दे जेने थेने बिथांमोना आरो जोंखौ बिदि खेमले खेमले जोंनि भारतनि संबिधान ट्राइबेलफोरनि जि मोनसे राइट्स बे राइट्सखौ बिथांमोना साप्रेस खालामबाय थायोबा अप्रेस खालामबाय थायोब्ला सोरबा जोंनि बर' लाइमोनफ्रा आम समफिनोब्ला बिनि दायनिगिरिया आसाम सरकार बिटिसि सरकारनाव थागोन। Today Bodo National Students Union was arranging a program today here in Udalguri district for the purpose of mass movement, separate state Bodoland. But it is very unfortunate the administration, the police department of Udalguri district, as well as the BTC government, as well as the state government has objected this. And today, the people, those who are coming from other places to support the mass movement, so they stop here in this place. So it is very unfortunate and it is very sad and totally it is a anti-tribal policy and it is a sole handiwork of Assam government and BTC government. And it is total violation against the indigenous rights, tribal rights that has been provided as per the Constitution of India. And it is very unfortunate that the tribal people, they are voicing the rights, the justice that they are supposed to get by the Constitution of India. But this is a total failure of the administration. It is a total injustice meted out towards the tribal people, especially the Bodo people, which they have been fighting for the self-determination, for the autonomy and survival. We, National Students Union, we totally condemn the Assam government and the BTC government and those people who objected us or blocked today our mass movement. दिनै
बनसुनि मोनसे मास गेदानि प्रग्राम दंमोन उदालगुरिनि गेलेग्रा फोथाराव नाथाय जोंनि बे मास गेदारिखौ फेलें खालामनो जोंनिनो हारिनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बा आसाम सरकारनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बिटिसि सरकारनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना गावसिनि बेक्तिगत लाबालाबनि थाखाय जोंखौ सेरखाय बेरखाय दाब दाब जायगायाव जोंखौ लाखिनानै हमथादों। जोंनिफ्राय दिनै जोंनि बे मास गेदारिं टारगेटआ जों दिनै more than 20,000 जों मास गेदारिं प्रग्राम लादोंमोन। दाब दाब जायगायाव जों साफ्रोमबो बर' फिसाफोरा ओंखारबोदोंमोन लैहोर नाथाय जोंखौ जोंनि हारियानो नासयनाय बा जोंखौनो नाख्रेबनाय खालामनानै जोंखौ दिनै जायगा लामायाव जोंखौ लाखि पुलिस बिथांमोनखौ बाहायनानै पुलिस प्रशासनखौ बाहायनानै दिनै जोंखौ गोदाव सोराव खालामबाय। दिनै प्रग्रामखौ फेलें खालामनो थाखाय बिथांमोना दाब दाब जायगायाव लाखिदों जोंखौ फिसा अबा सक मोनसेयाव बास गंब्रै अबा सक मोनसेयाव 6टा बास बेबायदि जोंखौ लाखिना जोंनि प्रग्रामखौ जों दिनै बिथांमोना फेलें खालामनो नाजादों। बिथांमोना नाजादोंबाबो जों दिनै गियाखै। जों जेराव जोंखौ लाखिदों बावनो जों प्रग्रामा जोंनि मुभमेन्टखौ जों स्टार्ट खालामदों। जोङो जेरावहाय जोंनि हारिया थैयावनो बड'लेण्ड दंखायो जों जेब्लायबो जेब्लासिम जों बड'लेण्ड मोना अब्लासिम जों जुजिबाय थागोन। जेराव बुंखादों जोंनि सिनियर दैदेनगिरि बिथांमोना बुंखादों दे जेसेबां जों गोथौ हाखौ जावलांगोन बे समाव जोंनि आबै आबौनिनो हाराखौ मोनगोन। बिदिब्ला जोंनो बड'लेण्डखौ नांगौ नामा? जोंनि हारिया जोंखौनो मानो होबथादों? दिनै बनसुआ दिनै ओंखारबोदों बड'लेण्ड दाबिनायाव बाहाय मा खहा जादों? बर' हारिया मा खहा जादों? बेखौ जोंनो फिननायखौ नांगौ। दैदेनगिरि बिथांमोना गावसिनि गादिनि थाखाय सोमावसारदोंमोन नामा? बै समनि जोंनि गिदिर गोलाव बिथांमोना सोमावसारदों। बड'लेण्ड सोदोबखौ जोंनि गोदान जोलैनि हारायाव सोबोदों, थैयाव सोबोदों, बिखायाव सोबोदों, समफ्लआव सोबोदों। नाथाय बिथांमोना दिनै बैफोरबायदिखौ बावजोब्बाय नामा? मा बिदिबा बिथांमोननि बड'लेण्ड बिनाया नाटकसोमोन नामा? बिथांमोननि बड'लेण्ड बिनाया मानो बै समनिफ्राय जुदि बड'लेण्ड मुभमेन्टखौ मानो आन्दलन खालामबोआ? बिथांमोना जुदि बड'लेण्डखौ जुदि बिनो गोसो गैयामोनबा मानो बड'लेण्डखौ बानायो? जों दिनै गुबुन हारिजों बेसेबां जों नासयजायो, जों दिनै हारसाजों नासयजायो, बांगालजों नासयजायो, राजबंसिजों नासयजायो। बेबायदि जोङो गोदान जोलैया जों बिदि बेसे नासयजाबाय थानांगौ? बिथांमोना जुदि नोङो राजखान्थिनि थाखाय गावनि बेक्तिगत लाबालाबनि थाखाय जुदि बड'लेण्ड सोमावदोंबा बिथांमोना भुल मावदों, जाथिखौ थगायदों बिथांमोना। आरो फिन खेबसे जों गोदान जोलैया जोङो बिथांमोननि दैदेननायखौ मोजां मोनैनि बिथांमोननि बे जिथु बेक्तिगत लाबाखौ जों गाज्रि मोननानै जोंखौ नासयनायखौ जों गुबुन हारिजों नासयनायखौ जानाय जों बड'लेण्ड सोमावसारनायखौ जों जागायफिनदों। बे जागायफिननायाव जोंहा मा दाय जादों? जोंखौ मानो बेबायदि जोंखौ मानो होबथादों? जों दुखु मोनदों बिथांमोननि बेबायदि आखल दिन्थिनायखौ जों दुखु मोनदों। बिथांमोना थारैनो बर' हारिनि बिथांमोना थै दंमारोमोन ना? बेबायदि जोंखौ होबथानो जों गोदान जोलैया दिनै दुखु मोनदों। जों माबायदि जों नाख्रेब जागासिनो आरो फैगौ इयुननि गोदान गथ'फ्रा मा जाहैबावगोन? जोंनि उन्दै गथ'फ्रा, जोंनि गथ' फिसाफ्रा मा जाहैगोन? जों दिनै जों गोरों गोरा जानानै जों दिनैनो नाख्रेब जायोब्ला बै समाव मा जाहैबावगोन? 10 बोसोर उनावहाय, 20 बोसोर उनावहाय, 50 बोसोर उनाव मा जाहैगोन जोंनि गथ' गथायफ्रा? बेखौ सानदोंना सानाखै? दिनै जोंनि बाउन्डारि होखानाय सारा आसामा जोंनि रायजो खामोनब्ला, जोंनि जुदि आसामा जोंनि रायजो खामोनबा मानो जों दिनै जों गावनि हारियाव दिनै नासयजानांगौ? जों मानो जों दिनै होखारजानांगौ? दिनै सानना नाय पुलिस मिलिटारि डिपार्टमेन्टआव साबेसे बर' मानसिफ्रा दङ? एडमिनिस्ट्रेसनाव साबेसे बर' मानसिफ्रा दङ? बिथांमोना बुङो बड'लेण्ड सोरजिनो थाखाय थोजासे IPS IAS अफिसार नांगौ। बिदिब्ला बड'लेण्ड सोमावसारनाय दिन बेसेबां जाखो? more than 65 years जाबाय जोंनि बड'लेण्ड सोमावसारनाया गुदि जागायजेननायनिफ्राय जुदि लायोब्ला more than 65 years जाबाय बड'लेण्ड सोमावसारनाया। मानो दासिमबो गैया? मानो IAS IPS दासिमबो मानो गैया? बिसोरनि भुल, सोरनि दैदेननाय बेबायदि जादों? बेखौ जोंनो फिननाय नांगौ गोदान जोलैया। बिथांमोना थारैनो गमामायै जों मिथिनो मोनदों नोंथांमोननि पारमिसना जायाखै होननानै, आरो नोंथांमोननिफ्राय होनदों पारमिसन लादों होनना। थारैनो बे माबायदि? जोङो पारमिसनाव जोङो 15 दिन सिगांनो 15 days एगो जोङो अलरेडि जों एप्लाइ खालामदों पारमिसनखौ। जोङो जिहेतु जों डेम'क्रेटिक वे जों आन्दलन खालामो। जों उग्रपन्थी नङा, जों स्टुडेन्ट इउनियनसो, स्टुडेन्ट अर्गानाइजेसनसो। जों डेम'क्रेटिकलि बाय इन्टेलेक्ट जोङो दावहा नांगोन। बे दावहानो बेसेबां मा अबजेक्सन दङ? पारमिसनखौ मानो होआखै? बाव मा ओंथि दङ? बिनि फिननायखौ जोंनो रायजो राजा बिथांमोननो होनांगौ, बनसुनो होनांगौ। जाय बिथांमोना दिनै पलिटिकेल पावाराव दङ, जाय बिथांमोना एडमिनिस्ट्रेटिभ पावार दङ, जाय बिथांमोना सरकारबो सालायगासिनो दङ, बिथांमोना बेनि फिननायखौ होनांगौ। मानि थाखाय जोंखौ बेबायदि जोंनि गावनि अधिकार, गावखौ जोंखौ बिना लादों, गावनि बिनायखौ जुदि जोङो फ्रिडम अफ एक्सप्रेसन, फ्रिडम माबाखौ जुदि फान्डामेन्टेल राइट्सखौ जों जुदि डिप्राइभ खालामोबा जों बेसेबां जों गोग्लैसोना दङ? बेबायदि जों दिनै आन्दलन खालामो। जों मा मिनिं जाखो जोंनि आन्दलन खालामबोनाया? मा मिनिं जाखो बे आन्दलन खालामबोनाया? जों दिनै गावनि जुदि फान्डामेन्टेल राइट्स, पावार अफ एक्सप्रेसनखौ जुदि बुंनो मोनाब्ला मा इन्डिया गभर्नमेन्टनि मा आयेन बेलाय?
गमामायैनो जुदिनो बिदि नाख्रेबाय फैबाय थानाय समाव नोंथांमोना माबायदि आन्दलन खालामो आन्दलना जों एक्सट्रिम लेभेलाव लांगोन एक्सट्रिम लेभेलाव बुङोब्ला जों दावहाजों सिलाय गुलिजों नङा जों ब्रेनजों दावहा नांगोन जोङो साफ्रोमबो जों फारमोन आरो बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय बड'लेण्डखौ दाफुंनो थाखाय माबायदि हाबाफारि मावनांगौ जों बेयाव मावबाय थागोन फारफ्रोमनिफ्रायबो जों मावगोन बेल' नङा जे जोङो दानि जुगाव जे बुलाय सुलायजों जों आन्दलन माबाखौ लागोन बड'लेण्डखौ लाबोगोन बे नङा जोंनि पलिसिया बे नङा जों इन्टेलेक्सुवेलि ब्रेन बाहायनानै ब्रेन दावगानानै जों बेखौ लाबोगोन जोङो आरो बेनि थाखाय जोंनाव ब्लुप्रिन्ट दंखायो जों जेरैखि जाया जों बेखौ जों मावगोन